Aku kau nak ya isi asal rasa jalan itu nak aku. Khulumbai logofor, welcome to my Bodo Gaza Boy YouTube channel. Today I am going to this road. This is river. To inside is very big river. Today I am big river. Today this my brother. Yeah, boy. He is my kibun is tanglai pile go come every day. To nontonnya nailang saya kayak arena English rail ini ya. To ini sih sani dong arena. Ini. To dah Johnny brother abu tigas dong arena. Mana जोंनि बे दैमानि जिं माने बहुत बैग्रि दं माने जोंनि गामि खाथिनि आरोना बे दैमाया बहुत बैग्रि दं माने जिङाव ओमफ्राय बैग्रिखौनो जानो माने थांगासिनो दं आरोना जों दा बोथोराबो थान्दा ना वेदार इज भेरि बेड गाज्रि होननांगोन ना मोजां होननांगोन नामा बारांबाय थाबानो जाबाय ना लोगोफ्रा बडी बिल्डारलै नै जोंना ब्रादारा होलाय आजा बडी देखायलाय नै बडी बिल्डारसो माने आसोला डेन्जार बेलेग देखायब्रा मोनसेल' देखायो बेलेग देखाय ओरैजाय देखाय डेन्जार आरो आसोला he is my brother डेन्जार माने आंनि खिबुल' गिदिङो माने सानफ्रामबो आंखौल' नांगौ माने बियो बिराद फाग्ला आंजोंल' बेरायफायो नै दैमायाव माने बैग्रि जानो फैदोंना फैफालायबाय आरोना आंजों बिराद फाग्ला इयो थ' नायलांबाय था लोगोफ्रा नै बिफांफोरा इनिफ्राय जागायबायानो आरोना दा जेसेबां हायो देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बै सासेया इनि ब्लग माने दासला बिथांनाबो चेनेल दं आरोना एस ब्लगार बय नोंथांमोना चेक खालामहैदों थ' नायलांबाय था लोगोफोर पुरा बरिया आरोना बे जायगाया एकदमबारे बे दैमानि ओरैबो साइड माने पुरा दंफां दंजोबो दा बैसागु सम मोनफैबा बिनि बिलाइआ रोदोमजोब्बा ना पुरा बरिया मोनसे भिउ जायोना पुरा बेयावबो सोरबा एलबाम शुटिंबो बानायनो हागोन लोगोसे नै खाथियावनो पुरा गुवार फोथार दं आरो पुरा हेभि जायगाया एकदमबारे एलबाम शुटिं बानायनो फट' मारिनो बुहुत साफा आरो जायगाया पुरा लामा नै जों माइ फोथार गायनो थांबा बेजोंनो सब थांजोबो आरोना पुरा गामिनि मानसिफोरानो बे लामाजों थाबाय आरोना थ' बेनि जिंनो दा जों बैग्रि जानो फैदों आरो थ' नोंथांमोना नायलांबाय था देखायलांबाय थागोन पुरा मोनजेनबाय नै फिथाइया आयु नै आखायाव थाइसे हानना लादोंमोन आं नै फिथाइफ्रा आयु ओइ सानै फैदेरलायबाय जनि ब्रादार फैलायबाय जनि ब्रादारा फैगासिनो बैग्रि जानो फैदों हारसाफोरा सासेयाथ' ओइ दैमाफोर बारना माबा संख्रि बानलुखौ लाना थाङा माबासो मबाइलसो रायलायबाय बिदि थायो आरो गेजेराव पार्टिनि गेजेराव सिख्लाफोरजों रायलायबाय थाखायो आसोला डेन्जार गाइस लुक दिस आंनि संख्रि बानलु लाबोनायखौ माने गावासो पुरा होगासिनो दं माने बिराद दुगाजोंनो होफैलायाखै माने सिख्लाफोरजों नुवाखै इनि मबाइला थाबाय थाखायो सिङाव पकेटाव रायलायलाबाय थाखायो बिराद फाग्ला बेयो भेरि बेड भेरि नटि गार्ल सरि माबा नटि बय बहुत गाज्रि आरो भेरि बेड बय दिस इज शुटिं बहुत Kahai kapan mana ni? Kapan mana? Lagau. Kemen. Ini hasil sani yang mana? Udah. Freddy, ibu kita. Ayo, kemen ini. Ah, silas baik. Ayo, aku baik. Ayo, yang tu kau sama lang. Tuh, ini ke denton sih, ini ke jalan sih. Neng thai sih mun aja. Wah, kemen aja dikelai ini mobil dikelai. Nih. Ah, semun ben. Ang semun ben. Tuh. Nuy, ये फांसेयाव दं माथो. बोरा. लागाव मोनायाखैनो.
सासेयासो थलद मोनबाय आसोल देखायलाय संख्रि बानलुखौ गोजा जालायनाय ओइ नोंनालाय ओइ दुन्दिया आसोल दुन्दियालाय हा ओइ आसोला जनि ब्रादारा दुन्दिया लाबलायदो दिस इज जनि पागलायनिबो नुवाखै बेलेग फनसेयाव फैलायबाय इनो एसे जादबो लायो क्रिप दंमोन हमना जां क्रिकालाय ओइनि क्रिप स्टेन बाय लोगो आयु ओइ सासे गाबबाय नि जनि ब्रादारा ओइनि आयु फिथाइ फाग्ला ने आजा नोंनि थाखाय ने गायावनो फैसा लागा सासे ए कच्चे सिरि मोजां सिरि आयु इनि बिगिस्टा लोगो गोमोन सिरथारदो नै फिसिनायाव आयु लागायदो आसोलफोर सेवनायसो नुयो माथो आं लागा नोंना बुरजा जाबाय माबाजों संख्रि बानलुजों बारा माबाया जाजाया साखि जेनबाय नै लोगोफोर ओइनि सानैसो इयावबो जादो बेनि आसोलफ्राव गसंनानै होबाय नै संख्रि बानलुआ दुन्दिया दाइनिसो लाबाय सासेया जांख्रिलागासिनो दङ इनि बिराद बुट दं नै ओरैबो बैग्रि बिफांफ्रा आयु नायखौनो सै ये होसोजाबाय दं आसोला सैमाजों नै सै गिदो ये होमबा मानो खारबाय दं हाथायखौ नायनाया जा ये सर फाग्लासो जाना लानि आरोना गरनैसो एसे आसोलफोर सिमाया डिस्टार्ब खालामगासिनो दं आसोलखौ आजा इदि जानांगौ गैला इदि जानांगौ गोथाव लोगोफोर गोथाव जालागासिनो दं आसोलफ्रा नायबाय था फांसेनि जाय नै सानजों बेरायलायलांबाय आरोना बिदा फंबाय ओइ नै सानैसो थांबाय ओइनि सिगाङाव गालांजोब्बाय आरोना जाय नै संख्रि बानलु जोब्बाय जानांगौ आसोलाबो जांखायो बिदा सम जाखाबायो बानलु सेन्टाय हरथ'लायलाङो फाग्लासोयो जाय नै संख्रि बानलु जोब्बाय फाग्ला जाबाय आसोला फैसा ओइ गालांजोब्बाय आसोलफ्रा नेक्स्ट लक्सनाव थांनायसै आरोना पुरा बैग्रि बुंफबना दं आरो बे दैमायाव गोसो बायदि जा गोखैखौ जानो ना गोफाखौ जानो ना गोदैखौ जानो गोसो बायदि साखिलांबाय आरोना बे दैमायाव आखाइ सुना लांदों आगौगोन जानांगौ पुरा लुबाय फैयो मोनफैलायबाय नै बैग्रि आयु नै माथो थांजाया नै आयु गोमोन मोनलै थांनाया नायखो ini saja kalau kita apa ya sampai mentar deh oh gak kelas mas ini saya ini video lala ayah nih sana landro tanci dari negara sabar nanti ya begini ada tunggu berapa kurang di mana kayu kami udah bisa ke kamera ini iya kami aja ini saja mana lele kom jangan sama nih kata oh ini apa eh dia jangan coba bisa telah coba ini apa tadi kata minggu nunggu tapi coba ini talai sih kelas nih wah saya mau makan apa tadi ini enggak lagi berbisa bab sabi giliran tayar nani saya tadi begitu gitu lah mainin tayar nah ini tayar sakina ini geran sih begitu tayar aja nago beri naga kagak pak nah ini sakina nih mainin tayar sini udah baru nang begitu ini kanan jani roh geran sarana degelan sana nago sakina ini mau aja ya degree jeng beri bung posnya ini dari bar parsen ini ada anak jeng lima bar parsen kita ada oh nih sih mau bercanda cak lalaga sini ada ini gusung aja ini petawai ini gusung mak besok gini dia sih nana itu mana ya salah salah body builder nah body builder ada
Sem dress kan meledang dress lah. Gampang lah. Nana padahal juga. Utang bes lah ini, timah warna nih. Pura gemen-gemen ini begini. Caru nih. Palang sih. Anggo ini ke siung orang karena buat modem rezaan. Ini bini. Oh iya siung pas dong. Modem rezaan. Woi siung ini modem rezaan kan aja. Rau dong sumber balu gila. Pura nih dunia tay ini dong. Gila. Sumber balu nih sih lah dengan seberang lah nih kasih gue. Kau sebelah nih ukia kan udah cara. Pala juga. Sakolang ini ini parsen be. Oh kami di pindah deh pura 1 kilometer semua deh. Putra nih dulu pura इंजर जाने ना माँ जाने नहीं तो ना तो सियानी वीडियो प्रोग्राम करने इंजर जाने pura दाम कता इंजर प्रोग्राम अरे ये दिमाग दिमाग रहे हो दाउ डिंग करना माने pura दाउ बुंग जमान दो सांसे वीडियो लागूं रो दाउ नहीं next pang sih जाने रो ini kedai magaya bakal nunggu bakal nyok kayo ya oh ya man pindah yung tak pindah ayo ini kayak yang gitu dong nih lah nih kayak yang lega berkabar mana oi nasi gitu tan nih mudem gerang kar begini ya gitu kak ini gemen mulai sih gitu nangap ya ikut topi nama sih. लोगोफोर फा बेनो लास्ट मोन आरोना नै जों दा गिदिंफिनबाय पुरा 1 किल'मिटारसो फैबाय जों गामिनिफ्राय जोंना फोथारा इनो माइ फोथारा पुरा इफोरावनो खेथि मावो जोंना मावसाबलाबायना जायो दाथा नै मेसें बोथोरना पुरा नाराफोरखौ सावजोब्बाय आरो दा थांफिरगासिनो दं नै दा जोंनि सानियाव फैबाय चलो kau lại đi aku kau dah ya sih asal saya jalan itu nak baba aku dah lihat ada sesungguh sih kau asal berapa लोगोफोर फैयै गामि मोनफैबायानोसै आरोना नै बिराद दामाखा जाखांनानै फैबाय आरो माने आसाफ्राबो नै फोथारजों दाना मोसौ लायलायसिगोन आरोना दामाखा थ' बेनोमोन भिडिअ'आ जोबथारनायाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबो जासिहरबाय थ' नोंथांमोना भिडिअ'खौ माबायदि मोनखो आंथ' बुंनो हाला नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' गोबाङानो भिडिअ'खौ नायोल' साबस्क्राइबबो खालामा र' साननैसोआवबा गाजा भिडिअ नुग्रा जासिगोन नोंसोरो थ' बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर भिडिअ'आ बाय बाय